लोगोफोर दिनै निउ कालेक्शन फैदो जोंनाव स्टोराव आं बेखौनो देखायनि आनबक्सिं स' नायलांदो भिडिअखौ गरम बोथोरनि निया या पिंक अलमोस्ट अर्डार जाखाबाय बुकिं अब्लाबो सोरनोबा नांगौ कन्टेक्ट खालाम मोनगोन नैबे सिंगार एलिसिया लागोन रेड कालार वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दायो फैदों खैराबारि आर'नाइ रेस्टुरेन्टनि फ्रन्टआव मोनसे स्ट्रीट फुड दङ जोंना माबा फानोनिया बे जाबाय घुगुनि खनसे दांनानै र' ओइ घुगुनि वा ओमफ्राय बेखौ मा होनना बुङोमोन केक ललिपप चिकेन पक'रा एबे मा आमायथु एबे मा आरो एबे बिखा आरो लेग पिस थ' दायो आङो लांगोन हिन्जावनो आरो मन्दिरानो चिकेन पक'रा प्लेटनो थ' बेखौनो लांनो फैबाय आङो लोगोसे आं जागोन लेग पिस लेग पिस एमो गटा खावमो लेग पिस एटा मोनसे जानि आङो लेग पिस मोनसे जानि ओमफ्राय हैने बिसोरनि मेन रेस्टुरेन्टआ बे आर'नाइ रेस्टुरेन्ट बेनि फ्रन्टआव बिसोरनिनो ब्रान्च बियो स्ट्रीट फुड आरोना दायो जानोसै आंबो मोनसे बेयाव जिरायनानै आरामसे जानो हायो ओमफ्राय जोंनिया पस्ट स्पिड पस्टआ नैबेनो पस्ट अफिसा बेयावनो आं कुरियार खालामो किसुमान थाङै माबाखौ इयाव हरो जेरावबो थाङो नालाय बियो वा नियानाय आं इखौ जानोसै निया बेसेबां थाव होया थाव घुगनिबो जानोसै मोनसे बेनिखायनो लांसै नामा गाज्रि मोनगोन नामा घुगनि लाथां मैया घुगनिनि प्लेटआ তুমি নহ'লে Boria. Ini जानोसै heavy जानोसै chicken lollipop pop प्लेटसे जाखांबाय आरो प्लेटसे जाबावनि बिराद टेस्टी दा लोंगोन बियो खिजुरनि दंफांनि बिदै दाननानै जितु दिहुनो बेखौ जोङो बुङो तारि ओमफ्राय मा बुङो मिथिया बिनि बिदै आरोना दिनै लाबोदों नैया मा होनो खिजुर दानो किडनि सिडनि गाज्रि जाया मोजां किडनिफोरनि थाखाय गोथाव नामाथाय खिजुर दानो किडनिफोर जुमाय गिसि बादि ना नोंथ' जुमाय लोंनाया जुमाय लोंनाय जुमाय गिसि नंगौ उधर का फैन ऑफ कर दो ना उदैनि थाखाय मोजां थान्दा उधर का फैन ऑफ कर दो नैया जोंना गरम बोथोरनि खुसेरनि बिदै लोंनोसै नैया गान्ना जुस बे आइबि खैराबारि ओमफ्राय बेनि फ्रन्टआव निया स्ट्रीटआव आइ मोनसे दङ बेयावबो मोनसे दङ नायबाय निमु पानिबो मोनगोन इयाव निमु चरपट ओमफ्राय आं दङ अजय दङ अजया बहुत बेस्थ' दा नैया गोदै ना
Hah? Bah. Pure jus ini. So hello लोगोफोर दिनै new collection फैदों जोंनाव स्टोराव आं बेखौनो देखायनि unboxing so नायलांदो भिडिअखौ गरम बोथोरनि निया या Body nama. body बानायनो दोननाया गैला नामा Hello. Oh, address ko sudah na ne. New collection. First, fैदोंमोन. Idi tu kan ya, maba kalau. Mama nanggu ang led na hod ni, led na hod deh. Selalu nanggu, orang betul kan ini muzang. Oh, what's about now? Bara piece supaya kai. Selalu nanggu, thawai ni skin now, kena numberau. Nanti kalender lang tu dengan. Hasra gay single dok na ya. Again. Sung ba maba? Ni ya. Hạt ho. Okay. Bukan apa kan? Kan buat bukan apa kan? Bukan dia. Next, ni ya. Direct bread dukaan na dukaan apa nang mana na? Ni ya. Ada. Ini ya. ये देखो क्या कर दिया वाह मस्त मजा लोग ना ला Nih be, di Bamira nih pink. Nih almost order dah kawai booking. Kau belum bisa nih nanggo kontak kan, nanggo. Rani pink di Bam. Beli booking kadok nang kle mandi kena nggak? Belum. Nih be ini single release ya lah kan, red color. Di Bani na? Di Bami. Booking dah kawai go. Red. Di belang tiga. Release ya. Ini video essence thank you so much लोगोफोर लांफैदो जल्दी स्क्रिनाव थानाय नाम्बाराव अफलाइनबो मोनगोन अनलाइन मोनगोन home delivery बो जागोन so thank you so much follow